Gumai, bihamdu godanni. Oh, bihamdu godan. Mabaidi moन्दों Gumai? Mana? Bihamdu goदाना बबेनि? हाबाखै रंजाखांदों। बिराद खुसि ना? औ खुसि। दे बबेनि होनदों हिनजाव गोदाना? आंथ' बेखौ बुंनो रोंदोंलै। बुंनो रोङा? आंबो आलासिबासा। हाथिबासानि? दे थानांगौ दं। हाबा जानो फैदों दै रायजोफोर जोङो नैबे जायगायाव नोंथांमोननोबो देखायलांगासिनो दं आङो हिनजाव गोदाना माबायदि आरो हिनजाव गोदाना बबेनि मिथिथ'वाखै दा माखासे मानसिफोरनाव सोंनानै खोनासंसै आरोखि ना बेलायनो जों फैगासिनो दं दा हाबा जानो दुब्लि डेक'रेसनाव जाबाय जिरायग्रा आलासि बरायग्रा नामा आलासि बरायग्रा जाहैबाय बेजों हाबलांसै नैबेलाय बिराद बरियाथार माथो साजायनाया ना बिराद बरिया जादों नै साजायनाया हाबलांबाय थानि बिथांमोना नायलांबाय था ओमफ्राय लास्टआव हिनजाव गोदानखौ देखायलांगासिनो दङ आलासि दं फैबाय ओमफ्राय नै बेंपाथि गोबां हाबा जाग्राफोर फैनानै लुबैयो आरोखि ना जिरायलागासिनो दङ बबे बबेनिथाय मिथिला गामिनि खान्दां गोबां मानसि जादों दि हाबा जाग्रा मानसिफोर बिराद फैदों आरोखि ना नैबेलायनो ओरैनोबो जिरायलाबायनो बिराद गुवार जायगा स्टेजखौ बानायदों आरोखि ना नैबे जायगायाव आलासि जाग्रा जिरायग्रा जायगा बियो साहा होगासिनो दङ दै नैबेलायनो ओरैहाय बेजों आलासिजों ओमफ्राय बेजोंबो दंजोबो नै ओरै गासिबो दंजोबो जों साहा लोंखांनानै दसेनि उनाव ओंखाम जाग्रा हलाव थांसिगोन आरोखि ओंखाम जासिगोन जोङो रायजोफोर नैबेलायनो ओंखाम जाग्रा हला बेनोसै आरोखि ना बेयावनो ओंखाम जासिगोन ओंखाम जाग्रा हला बेनोसै आरोखि जादलागासिनो दङ बेलायनो जोङो बे समावहाय ओंखाम जानो जिरायबाय रायजोफोर दै माने ओंखाम जाखां लोंखां जोङो ओंखारलांफिनसैलाय हाबानि माबाफोरखौ आं एसे देखायलांसैलाय आरोखि ना दा होमबा भिडिअखौ नायलांबाय था आं देखायलांनि जोंहा नै ओंखाम होफैखाबाय ओमफ्राय नै आब' दे हिनजाव गोदाना बबेनि खोन्थादो हिनजाव गोदाना दे माने मिथिथ'वा जाहैबाय हिनजाव गोदाना बबेनि आंबो मोजाङै कनफार्म गैया नालाय खोन्थाथ'नो हानाय नंला दा हौवा गोदाननि बिफानाव सोंनानै मिथिनोसै आरोखि दै बेदर हायदोलाय मालाय नै बिस्रा औ
Đâu. बिराद बरिया खुरना होयोलै ओंखाम ओंख्रि खुरनायाबो बिराद नायै ना बरिया औ सोरनोबा हाबायाव ओंखाम खुरग्रा नांगौबा बिसोरखौ लांफैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बार होना होखागोन आरोखि ना बिसिनि दे ओंखाम खुरग्रा हानजा नै बेदरा बेबायदि रानखायो मालाय बे समावहाय ओंखाम जाखांबाय दै रायजोफोरजों ओमफ्राय एसे दान होनानै थांसिगोन आरोखि थांसिगोन नै न'आव हाबबाय जोङो आलासि दं दान नाजावदों आरोखि दे दानखौबो नायनोसै थांनोसै थांनोसै नायनोसै बैयाव दान नाजावगासिनो दङ जों ओंखाम जाखांबायना थांनोसै आरोखि दे Umay, bihamdi godanni. Oh, bihamdi godan. Mabayda munda umay. Mana? Bihamdi godan abu bini. Habakai runjak Good. Berat kusi na? Oh, kusi. Ya, bu bini ndak umay hinja godana? Ha, Kokrazar Medir Koro. Kokrazar Medir Koro ni. Dah. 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 Nah, hinja godana deh. Hinja godana na ini lada. Ini hinja godana di sini. Mojangan malah hinja godana ni dua godana dulu. Sampai sama berapa ni? Sampai masa si jerai semua ni deh. Buat dan hina jerai dah. Ni bujang karlang cikan. Berat macam macam jauh. Ni bujang alat jerai gerak. Bujang ham jana. Tu bawa buat jerai ar kena. Sampai tu jerai karlang lah. Jerai. दा बे समाव हाबानि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर दे बयनिसिमबो गोजोन्थों आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ गोजोन्थों बाय बाय